आं दिनै हाग्रामा सारखौ धन्यबाद होदों आरो बनजार सारखौबो धन्यबाद होबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेसेबांखिनि थाखा मोननानै आंनि न'खरफोरखौ मोजाङै खालामलांनो सानदों आरो फरायनाय गथ'फोरनि थाखायबो आं मोजां खालामलांनो सानदों। बेसेबां थाखा आंनो हाग्रामा सारा अननानै आंनो 3 लाख थाखा होलांबाय आं बेनि थाखाय धन्यबाद होदों। सिगाङाव बेबायदि सोरनिफ्रायबा बेबायदि आं मोनाखैमोनथ' आं मोनाखै रावनिबो फराय आं मोनाखैमोन आं दिनैसो मोनदों आंनि गोसोआबो गोजोननाय मोनबाय दिनै बेसेबांखिनि थाखाखौ मोननानै। मा खालामगोन सानदों बे रांजों? आं बे रांजों न' लुना लानोसै सानदों गथ'फोरखौ दोननो थाखाय आरो बेबायदिनो मोनसे गथ'फोरनि फरायनायनि थाखाय माबा खालामलांनो सानदों गथ'फोरखौ फरायनो थाखाय। बेनिफ्राय आंथ' बेबायदिनो थाब जानाय खरसफोरखौ हाजिरा हुजिरा मावनानैबाबो जालांखानांसिगोन गथ'फोर देरजासिमखौ फरायजोबनो हानाय बायदि आंहा बेबायदिनो। आंनि फिसाफोरा 4 आं सेथि फिसाज्लाखौ हायार सेकेन्डारि पास खालामदोंमोन 2nd डिभिजनाव आं बेखौ थाखाय फरायहोनो हायासै थाखा फैसानि थाखाय बहुद अभाब जाना फैबाय आं बेखौ दा आंनि गोरोन्थि मावनाय जाबाय आरो बेखौ दा थाखा फैसा गैयिनि थाखाय आं बेखौ गुवाहाटियावहा खामानि मावनो हेगार हरनाय जाबाय। बे हाया खथा मोनसेल'सो। दासिमबो न' मोनसेबो मोनाखै? ओहो मोनाखै आङो। एप्लाइ खालामफेराखै? खालामदोंमोनथ' आङो खालामबाबो आंनो मिथिया मानि थाखाय मोनासै आं जेसेबांखिनि डकुमेन्टस बिबानो हरदोंमोन खोनाबानो आं दखाननिफ्राय फैनानै जेर'क्स आरि खालामब्रबहैयो मोनाबाबो जेर'क्स आरि खालामनानै आं हरदोंमोन फैसा नांगौ होनबाबो आं हाजिरा मावनाय फैसाखौनो बुथुमबायनानै हरदोंमोन होमबाबो आंनो दिनैसिम न' गंसे होबनो हायासै। दायो हाग्रामा महिलारि सार होनाय रांजों न' लुगोन? न' लुना लानोसै आं बिनि थाखा होनायदोंनो। मालिकआ गैला मालिकआ 2023 थैनाय जाबाय आरो जुलाइनि 6 तारिखमोन नैबे 26 जनदों 3 बोसोर जाबाय। उदालगुरि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनाव गारि मटर बाइक गैयाब्लाबो जेबो जिंगासिनो गोनां गैला। हान्थामेला दावबायनो थाखाय नोंथांनाव गावनि गारि मटर बाइक गैयाब्लाबो बेसेन गोसा समखौ आद्रि खालामनाङालासिनो थांनांगौ जायगाफोराव थांनो थाखाय जेब्लायबो जेरावबो राइड्सआव मोननो हासिगोन। एन्ड्रइड मबाइल एप्सनि गेजेरजों नोंथाङा हास्थायनाय थावनियाव अनलाइननि गेजेरजों बुकिं खालामनानै हान्थिनो हासिगोन। राइड्स एप्लिकेशनाव गोरलैयैनो नोंथांमोना बाइक, इ-रिक्शा, अट' आरो पिकआप बुकिं खालामनो हागोन। उदालगुरियाव राइड्सआ सोलिगासिनो दं आरो सिबिथाय होगासिनो दं। राइड्सआ नोंथांमोननि थाखाय आरो बयनिबो थाखाय।